जाब्रबथाय जाथाय लोगोफोर नै दा बावैसो दानिसो जानाय जाब्रबथाय जाथाय जोबोद दुखुनांथाव जाबाय आरोना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो होनबानो गासैबो माने बुजिजोबगोन बोरै बोरै मा जानाय बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना सिगां माखौ मावबा जानाय बिबा मा समावबा बारा गोबाव जायाखै बारा गोबाव जाखायाखैनोले मानो गाखोफायो दालाय ट्रेक्टरफोरावलाय गाखोबानो जायोले नङाले आरो दाइफोरा फिसाथार इसोरो दाइफोरा फिसाथार इमान फिसाखा दाइफोरानो सलायग्राखौ बेलेग लाबाबो जायोमोन Ih, karena pun baru sabi na gan. Mancing gutur deh. Koro-koro giblis banget apa kumbida. Boleh coba. Masih lihat kolera bukan lah ya. Mau apa bau nih dia? Kok palai, kok terjadi? Ini sih, semua kan ya apa?